구독. Clap. Clap. 초월바라니 दैसा सेराव सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं, जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं। दुगैसै दा। खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो, आरो फिन खेबसे ब्लगाव बरायनाय थाफिनलायबाय। जों दिनै फैदों सरलपारा, दा दंफैयो उल्थापानि माबायाव मन्दिराव गुदियाव। ओमफ्रायो दा सरलपारा थांनो फैदों आरोना। अखाबो हादों, ओमफ्राय अखा हानायखाय फैहां फैहां खनफेबसेयावनो लेट सफैबाय। एबार थांबाय थानोसै आरो जों ओरै गारिया। बिराद समायनालै मन्दिरा। नैबे आनै बै मादै आनै, नैबे आनै, ओमफ्राय नैबे मादै। थांफिनसै, बायहेरायाव फैदोंमोन। एबारहाय डाइरेक्ट हाजो दै बायलांबाय थाबानो जाबाय। सरलपारानि लामाया बिराद मोजां, ओरैबायदि मोजां, माने फैबाय थानो लुबैयो आरो ना। फैदावाथाय ना। औ लोगो। आंथ' थांनोसो बाबावबाय। औ। थालांबावसै। दैयाव। लामा मोजां थाखायनो, लामायानो जि मोजां। I love Saralpara. बै लिरथुम थाहैनांगौ। लेट्रिन गुदियाव जौ लोंनो नागिरदों नै। थैत, उनुनि आखल, लेट्रिन गुदियाव लोंनो नागिरलाबायो र'। लेट्रिन गुदियाव थाबा जेरैबो सुबिदा। औ। सरलपारायाव दुगैनो फैग्राफ्रा दैयानो एसे लेथ्राहांसो उनु। दुगैसै जिखुनु, आं दै लेथ्राबाबो गारा, दुगैनो फैखानाय खोथा, दुगैयाबा जायो। मोनफैबाय लोगोफोर जोंहा। नै बिथाङा माबा माबि हानगासिनो, मा मा थायो खिथालाय एसे एसे। दासो सुख सान्थि। माबाया थाइबें हालाय उनाव। नै बेलाय उदै दे। मा इयो? ना बाथोन आयो। ए, जा माबा मोजां। बुरो? वाव। फुरि एरिया। इयो दङ। माथाय? बुदो बुदो। नै। वाव। बे लोगोफोर। ब्रयलार आलु ग्रेभि। टमेट'। बरिया। मिथिबाय। दादाया। बेलाय बेबो बेनो। मा इयो? गुदुङै दंजोबो दां। गुदुङै दंजोबो औ। वाव। बेबो ग्रेभि। मोदोमसिबाय। नै। जोङो जानोसै आरो ना। औ। माबा खेवना। मा हागोन नों? नै लोगो। मा इयो दे आयै, आं सहायनो हाला। सानै लाग्रा खनसे, सानै लाग्रा खनसे। फटक। Clap clap. मानो दुगैखो? मानो दुगैदों? ओरैनो सरलपारायाव। हा? ओरैनो। ए, मा होनो बेखौ? ओइ नारनामब्ला एसे एनै इन्जय खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय इन्जय खालामखांनानै जों दा एसे दुगैसै आरो ना। बरिया लोगोफोर। गब्ल'दों। ए बरिया। एसे इन्जय खालामबाय लोगोफोर। ओमफ्राय बेनिफ्राय ओंखाम जाथ'वाखै, ओंखाम जासिगोन दा। संना लाबोजोबखानाय गासैबो बेदर थेदर, ओमफ्राय ना था। जों बेयाव बायनानै जाफैला माला होननानै, माने अखाबो हाबाय थानो नालाय बोथोरनि थाखायनो जोंबो फैहां फैहां खननैसो फैनाय आरोना। ओमफ्राय हरै दुगैगासिनो। ओइ लाय लिंहरदो बोरो गारि। ए ड्रेस सोलायदों, गन'श्री ड्रेस गानदों। सेरना लोगोफोर दुगैगासिनो बायो। जोंना बिदाया फैबाय ओरै गारिया। बिथां बिदानि अननायावसो फैनो मोनदों, नङाबा सफैयामोन जों। जेबो नङा, जों असे ओमफ्राय जोंहा आंबो फुरथिखा फैनो, आंबो गोसोखा। जों रायलायनानै फंबाय आंजों ज' आरो गासिबो बिब' बिनानाव गासिबो बिदा फंबाय ज' फैदों। फेमिलि। फेमिलिजों बास। ओमफ्राय साफा सानै लोगो दं होननाया नै जोंना बेथ' थाखायो। आं थायाबा जाखाया। नारदामले। आं थायाबा जाखाया। गन'श्री हिर'इन। सनिबाराव फैगौ सनिबाराव जोंना आरो मोनसे सर्ट भिडिअ दंबावो नेक्स्ट पार्ट टु मामोनलाय भिडिअ मामोनलाय बेयो हिनजाव उन्दै पार्ट वाननि एक्ट्रिस फैगासिनोबाव गोदान लागाव इन्जय। ओइ मा? खेबनांगौनो जोंखौ। अके खेबगोन दुगैसै दा। दुगैसै लोगो बरिया। ओइ बरिया ने लोगो दुगैबाय आरो दुगैबाय दुगैगासिनो दुगैगासिनो लोगोफोर नोंथांमोनाबो नायबाय थालांदो। आंनो रोसि लानो गोरानसो लायो आं गोरानसो। गोरान माने दैखासो बियो लोङा मानसिया लोंखाया। लायोमोनलै। नंगौना? खोलाहाबा गोरानसो लायोमोन आङो बाव नेपालिफोरना एकदम। अके दुगैबावसै जोङो बिबाजै बिबोनां नङा होमबा आरो दुगैबावला। गोरानखौ लानो। क्या फेम्फोना फेम्फोना रे ओइ क्यों से बे ओइ क्यों से बे फेम्फोना थेमा ल मेरा थेमा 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 दं थेमा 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 ओ मोजांथार गलांगोनलै दै बारलांबाय बिथांमोना बेखौ गैलाबालाय एबार आंबो बारलांसै आरोना ओइ थांबाय आं बारा माने आं खेबावलांसै आरो बिसोरखौ गोजाननिफ्राय दै गेजेरनिफ्राय दैया ओरैबायदि दिनै अखा हानानै नङा होमबा दिनै अखा हानानै दैया ओरैबायदि देरदों माने बारस'नोनो हानो बिराद खस्थ' खस्थ' मोदोम गिदिरफ्रा हायो नोंसोर बायदिया हायो मोदोम फिसा फिसा डाइरेक्टहाय बाला बायदि गोजौ थांगोन आरो एसे खम हायोब्ला आदा जादों जों बिराद हायो। देन्जार। बुंनो थांबा उदैयाबो कमल खारजों उदैयाव समान नालाय। मा जाखो नोंसोरलाय मा मा जाखो मा होनदों आथिं बौबाय आयै उन्दुनाय हान्थुआ सेस नोंनालाय आयै फेरखंनि हान्थुआबो जिजोब्बाय। थैबायलै जोंनाबो आंनि जाबाय सानाखै। मानो जिजोबखो आथिंआलाय? दैयाव माबादों दा। लोगो दुगैबाय जों लोगोफोर ओरैबायदि गुसु जों साथामजोंनो बांसिन दुगैबाय ना रावबो दुगैयाखै जों साथामजोंनो। नोंगौ। बरिया। सैथो सैथो सैथो। जेरावबो जों साथामा एडभान्स जाखायो मानसिफ्राबो। जय सरलपारा नै। जय अयथासार गुसु लोगोफोर दैया अयथासार गुसु अयथासार गुसु एकदमबारे फ्रेसनि दै बायदिसो उनु बिथाङा नै कन्डिसनार लोबलायबावबाय आंबो लोमसै। लोबदों गासिबो सरलपारायाव फैनायनि मैलाखौ सरलपारायाव गालांजोबनांगौ जाहैदों। मा होनदों? सरलपारायाव फैनायनि मैलाखौ सरलपारायाव गालांजोबनांगौ। जोङो माबायाव गारहैया मा होनोमोनलाय? चिराङाव गारहैया जोङो। चिराङाव गारहैया जोङो सरलपारायाव। सरलपारायाव गालांजोबखागोन। ओइखिजाय मानसिफोर दङ नै मेरला। ओमफ्राय नै खोनाबाय बेफोरखौ मा लांफैयामोन? आङो सरलपारायाव दिनै फार्स्ट फैनो मोनदों ओमफ्राय दुगैबायबो आङो बिराद ओमफ्राय दा दुगैखांनानै ड्रेस गानस्लायबाय ओमफ्राय एसे देलायनानै फट' लानोसै। नङा ओमफ्राय नोंनि माबाखौ खिन्थादो फैनानै मोननानै माबायदि मोनदों? फैनानैथ' बिराद मोजां मोनदों आं दिनै फार्स्ट टाइम फैदों नालाय गोसोखौ बिराद मोजां मोनदों। बेल' आरो? बेल' आरो ओमफ्रायो जायगाफोरालाय ओरैनो मोजां दैयाबो बिराद गुसु बिराद दुगैबाय। रस गैयि दै ना मा होनदों रस गैयि दैयाव होननाय खोनादों। दैया बिराद गुसु ओमफ्राय दुगैबाय बिराद आं दिनै फार्स्ट टाइम फैदों नालाय ओमफ्राय आङो दा एसे देलायनोसै आरो देलायाबाथ' असायस नुयोना। औ थिगानो ओमफ्राय मा होनो माखासे दंबावो लोगोफोर बिसिनाव सोंदां एसे नै लोगो ए बाजैसो माथो लोगो सानदां ए माबायदि मोनखो फैनानै? मोजां मोनदों बिराद। मोजां मोनदों माबायदि मोजां मोनखो सानदो एसे खिथादो बाजै दैया गुसु ना गुदुं ना दैया मोजां ना गाज्रि गोगो ना औ गुसु बिराद मोजां। ओमफ्राय दैया गोगो दा? गोगो। ओमफ्राय गुसुखाना? गुसु बिराद मोजां। ओमफ्राय दुगैबाय ना बाजैया? दुगैबाय बिराद मोजां। आंनि बाजै असे बियो ओमफ्राय नै ओरै दंबावो जोंना सासे नै कना। आयु। आयु लोगो दे खेबसे दे ज' खिथादो माबायदि मोनखो फैनानै? फैनानैथ' मोजां मोनदों ओमफ्राय दा देलायाखै नालाय जेबो एसे देलायनो नागिरदों। आदसा देलायनानै फट' लानोसै। औ देलायनानै सान्दुं खामनानै गोसोम जाजोब्बाय ना ओंखायनो एसे गुफुर नुलाबायो खोमा। औ ओमफ्राय लोगो देलायनानै मोजां फट' लादो दे नै। नै मनास लाबोखादों देलायनांगौ। आयै फिसा नै ओमफ्राय नै लोगो दे नों खिथादोलाय माबायदि मोनदों फैनानै? आं बिराद मोजां मोनो लोगो। माबायदि मोजां बेखौ एसे खिथादोरा। वा बरिया बुंस'नो हाया। माबायदि मोजां मोनथिगौ वाव बुंस'नो हायानो। माने उनुनि मोजां मोननायानो फैनानै फेलिक्सआनो वाव आलदाखा आरोना बेना। बिदा गेदेर खिथाद' माबायदि मोनदों फैनानै? बिराद गिदिर बडि, बिदा गेदेर माने बिग बस, बिग ब्रादार। आं फैना बिराद गोजोन मोनदों। जोंनाव फंबाय फैदों, नै बेवहाय उनाव आगै सना। औ। उनाव नै देलायलाबायनो रावबो गैया। आनै आदा दङ नै। ओइ, जोंना सारा हनै जोंना बे सार नङाबानो जों बे सिनेमा मुलुगाव लाथिख' जागौ। औ, सिख्ला फिल्म प्रडाक्सन हिनजाव उन्दैनि मोनसे सबिजों पार्ट 2 नुनो मोनसिगोन बेनो आरोना लोगोफोर। ओमफ्राय बेनिफ्राय जोंबो थांसै, मोनाबायानो एसे। ओमफ्राय बेनिफ्राय ओंखारलांसै, जोंबो थाबनो ओंखारलांगोन। ओरै दुगैगासिनो दाबो मानसियानो जोबनो थाङालै, माथो होनबावनो, सानदोंना दिनै सुथि, ओंखायनो बयनाबो फ्रि जायोना। नै भिउखौ नाय लोगोफोर, खेबसे भिउखौ। थांनोसै आरोना जोंबो लोगोफोर, बावला मोनानोबो खोमसिनोबो। लोंखांबाय जाखांबाय दुगैबाय एसे। नै। ड्रेसिं रुमनो बेयो। औ। ड्रेसिं रुमा मा जाखो सरलपाराना ओरैबायदि गाज्रि ना? मा होनो लोगो? स्टेसना। ओं। आं गोबाव खबाय दे मोनसे खिन्थु बाव फैनो। थानोनो हाला, अथासार मोनामफैबाय मा। एक्सुवेलि बे दै सेरनि फायखानाखौ बोखारनांगौ। औ नंगौ सार। औ, बेनि एकदम बिउटि सिनारिअ एकदम गैया जाबाय आरो। खानस्रि जादों आरोना खालामनाया, थानोनो हाया। ओमफ्राय नों मा बुंगोन? सरलपारायाव जोंना बे गेजेराव जोंना इउरिनेल मोनसे दङ, बेखौ बोखारनांगौ। बिराद जोङो खाथि खालानाव जोंनि बे माबा जानायफ्रा मोनामजानो हाया, बिराद डिस्टार्ब जायो। माने बे बेखौ बोखारनांगौ। ड्रेसिं रुममोन। औ, ड्रेसिं रुममोन। खिन्थु मा ओमफ्राय जाखो बे? बेहायनो ड्रेसिं रुमावनो थारमाने हाबनानै बेयावनो हासुयो माबायो लेट्रिन खालामो। बेखौ इमिडियेट रिमुभ खालामनांगौ। बे जोंनि मोनसे माबा। बेखौ मा बुंगोन बेनि सायाव? जायखिया फैनानै मोजां मोनबाय, ओमफ्राय दुगैबाय माबाय नै। मालाय जा मोजां फ्रेस जाबाय। आंहासो नै गायनाय गिसि गोजौना गोरान। दुगैनाय गोरान गानजोब्बाय। ओमफ्राय आं लाबोनाया गामसाखौनो बिसोरो सोलिजोब्बाय। आंहा गांनै गामसा हाफ पेन्ट मोनसे लाबोखादोंमोन, बिसोरनि थाखाय नङामोन आरो लाबोनाया। जाना थांसै। सरलपारायाव जोंना माने मोनसे गानखौ जोङो खनो सानदोंमोन आरो आगौ। मा गानमोनलाय नोंनि सरलपारानि खनलाय खेबसे? बे गाना मोनसे बिराद फेमास जादों। फेमास। आदाया नैबे बेलाय प्रडिउसारा सारा। प्रडिउसार सारा बेनो नैबे लिरदों। सारा प्रडिउसार बेनो। आरो प्रडिउसाराबो बेनो खालामदों। राइटारबो। औ। स्क्रिप्ट राइटार। खिन्थु खननाया आं खनदों आरोखि। दे बेखौ खेबसे खनलाय। सरलपारानि दैसा सेराव होनदों। सरलपारानि दैसा सेराव जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं, जायखौ नायो बेखौनो मोजां नुयो आं। ओरैबो गुफुर गावदां टे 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 टे, ओजोंबो बिखा फांदां टे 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 टे, ओरैबो गुफुर गावदां बैजोंबो बिखा फांदां। सोरखौथो लाइन मारिनो आं, सोरखौथो दोनबावनो आं। बे आरोखि। दा जोंना ब्लगार फंबाय, आंनिनो फंबाय बियो। ब्लगार फंबाय। ब्लगार माने फंबाय, औ। नैलाय नै बेवाइ, गावनिनो बेवाइखा। जोंनिनो बेवाइ, बिनिनो हासबेन्ड। औ। बै आंनि मोनसे माइनाव बसुमतारी। माइनाव बसुमतारीनि जोंना बेवाइनिनो हासबेन्ड बियो ब्लगार फंबाया अनसु बसुमतारी बे आरोखि। अननानै थुला थुलि थुला थुलि खालामना हो। थुला थुलि थुला थुलि कानथुलि ओरैबो दं नै बाजै जोंना नङा होमबा थुनांगौ ना मबाइला मोनासै थुवा होमबा ओमफ्राय नै ओरैबो थुनांगौ ना लोगो थुनांगौ दा आं आन्दायबायसो। गोथां गोमोखौ थुनाङा होमबा ए थुनांगौ गासिबो। औ बेल आइकन थेल आइकन बिदि आरोखि ओमफ्राय नै जोंना आलो सना थुनांगौ ना जाना जोंखौ थुनानै माजोन खालामनांगौ ना साबसक्राइबारखौ थुनांगौ ना जाना ना थुनाङा थुजोबनांगौ ने थुजोब होनना बुंलाया जा गासिबो थुजोब साबसक्राइब खालाम लाइक खालाम होनलाया जा गासिबो थुजोब, गासिबो लाइक खालामजोब। साबसक्राइब खालामजोब। साबस्क्राइब खालामजोब। आब'मोन दादामोन। आब'मोन दादामोन। आगैमोन नानिमोन। आगैमोन नानिमोन। ओमफ्रायो आयंमोन। ओमफ्राय आयंमोन। मादैमोन। नानिमोन। आबैमोन आबौमोन। आबैमोन आबौमोन। गासिबो लाइक खालामजोब साबसक्राइब खालामजोब। गासिबो लाइक खालामजोब, साबस्क्राइब खालामजोब। जोंखौ अनजोब। जोंखौ अनजोब। Thank you दे। आयौ माबा सोरनिबा फालिसो मोनबाय नो थब्लना ना हमनाया फालिसो मोनबाय थाइ। जों दा बक्स जोबजानानै सार्ज जोबजानानै गोदान बक्स लायबाय एसे इन्जय खालामसै ओमफ्राय थांसै। ओइ जिखुनु मोजां रानना जा दे सेले बेले दाजा। ए मोजां रानना जा होनदां। ओइ मोजां जालै मोजां जा मोजां जा मोजां जा। खोनाबाय फिरखं? ओइ फिरखं मोजां जा। थाबथागोन नोंना हाथाया थि नंखाया। आरो आसे बाखि बिला बाखस औ बाखस दुइस' बाखि गैला। ओइ सार मोजां जा। औ जाबाय। हाबथालाबायगोन। ओइ आदा थुरुन मोजां जा दे। आंना आं हा? ओइ बस। नै thank you लै thank you लै र' thank you thank you thank you thank you thank you दे। नै जोंना गेजेरा माला मा बुस्थु फेरखं? मास कि मास लकेल लकेल मास ना खान्दा मास। ओइ नाया खान्दा जाथार।